गोजोनबाय औ गोजोननाय गोसोआव जोबोर गोजोननाय मोनो बेहाय मैगं गायनानै जायो जोङो माइबो गायो दिनै नोंथांमोननि गेजेरावहाय बिटिआर गभर्नमेन्टनि माखासे गिदिरथार मावफुंनायनि सोमोन्दै नोंथांमोननि गेजेराव आङो फोरमायनानै होनो होननानै ओंखारबाय आजिखालि नैबे 4 बोसोरसिमाव बिटिआर गभर्नमेन्टआ दिनैसिम मा मा मावबोदों आरो एसे सिगां मैया दाखालिसो मोनसे भिडिअ होदों जे मिनि ट्रेक्टर राननानै होनाय आरो आइजो आबादारिफोरनि थाखाय माने मावनानै माने हालौनानै माने आबाद मावनो हानायनि सुबिदा खालामनानै होनाय आरो लोगोसे गोबां बाथ्राफोर आं नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामगोन दिनै बिटिआर गभर्नमेन्टनि मानोना आङो बुंखायो जे मावनायखौ मावनाय आं बुंखायो आरो मावैखौ आं मावै आं बुङो आरो बेखायनो आं सिगाङाव मोनदों थांनाय 17 बोसोराव बिपिएफ सरकारा गोबां खामानि मावबोदों स' बेफोरबायदि मावनायखौ आं खिथाबोखाबाय सिगाङावनो स' दिनै आङो खिथागोन कि बिटिआर गभर्नमेन्टनि बिटिआर गभर्नमेन्ट एबा प्रमद बर'आ नैबे 4 बोसोरनि गेजेराव दिनैसिम मा मा मावबोखो मा हाबाफारि लाखो स' बेखौ आङो नोंथांमोननि गेजेराव माने खिथालांजोबगोन आरो स' दिनै नै दाखालि साननैसो सिगाङावहाय जों नुदों 100 न'खरफोरनो जे मिनि ट्रेक्टर राननानै होनाय जाय मिनि ट्रेक्टरनि गेजेरजोंहाय हौवाल' नङा हिनजावाबो माने हालौनानै माने फिसा नालाय माने हालौनानै आबाद मावनानै सुखान आबादफोर मावनानै जानो हागोन आरोखि मानोना गोबां बिदि दङ सोरबा माने हाल खदाल गैजाया मा होननानै बुङो खदालजों जावफ्लेनानै आबाद मावनानै फैयो मालाबा सा बेफोरनि गेजेरावहाय बेफोरबायदि सुबुंनो दिनै बिथांमोना माने मदद खालामनानै होबाय आरोखि दा बेफोरखौ नायोब्ला बिटिआर गभर्नमेन्टनि फार्स्ट इनिशिएटिभखौ नायोब्ला एबा देरफुनाय समावनो बिटिआर गभर्नमेन्टखौ जुदि नोजोर होयोब्ला नुदों कि बिटिआर गभर्नमेन्टआ गमामानि रायजो जाफोरनि थाखाय बिराद खामानि मावगासिनो मावदों आरो मानो मावदों आरो माबोरै बुंनो हादों देरफुनाय होननानै मानो बुंनो हाखो होनना बुङोबा बिटिआर गभर्नमेन्टआथ' दिनैसिम 4 बोसोरल' जादों 4 बोसोरसिमाव बे सासे गथ'आ नोंथांमोना नायदो बेसेबां एक्सपार्ट जानो हायो आरो बे 4 बोसोराव सासे गोरलै गथ'आ माबायदि आखल रायलायो माबायदि बाथ्रा रायलायो बिनि एक्टिंफ्रा मा बियो माबायदि राव सोलोंदों स' बिनिफ्राय बे गथ'खौ हमनो हाया होमबा थिग बिदिनो बिटिआर गभर्नमेन्टखौ जों सासे 4 बोसोर गथ'जों रुजुदो 4 बोसोराव हाबबाय नालाय स' 4 बोसोरावनो दिनै बिटिआर गभर्नमेन्टआ दिनै मा मावखो दिनै नोंथांमोना बयबो नुदों मेगनजों नुदों स' बेनिखायनो होनदों नायदों आं एसे दिनै ओरै नङा ओरै नङा ओरै मोनफ्रोमबो साइडआव दिनै बिथांमोना मा खालामनाय जादों मानसिफोरखौहाय माबोरैबा रांखान्थि बिथिङावहाय डेभेलप खालामनो हायो बिनि सुबिदाखौ खालामनानै होदों आरो जेनेबा जों सिगां समाव जों नुबोबाय जे जायफ्रानाखि दाउ अमा हांसो फिसिनानै मोसौ बोरमा अमा दाउ हांसो फिसिनानै माने गावनि न'खर संसारखौ सालायनो सानो स' बिथांमोननो सिगां समाव ना फिसा राननानै होबाय बिनि उनाव हांसो राननानै होबाय अमा फिसा राननानै होबाय बोरमा फिसा राननानै होबाय स' बेखौ जों नुदों आरो बिथांमोना दिनै माबायदि सोलिदों बेखौ बिथांमोनासो मोनथिसिगोन खिन्थु राननानै होदों आरो बेजों लोगोसे जों नुबावदों बिथांमोना मा खालामदों बे समावनो माने आं दहाय बुंखादों नाबो राननानै होनाय हांसो राननानै होनाय दाउ राननानै होनाय बिदि राननानै होनानै जायफोरनाखि बेफोरबायदिखौ मावनानै जानानै माने बेफार फालांगि खालामनो हायो बिथांमोननि थाखाय बिथांमोना सुजुग होदों बेजों लोगोसे साइकेल राननानै होबाय आरो बेजों लोगोसे इ रिक्सा राननानै होबाय जायफोरनाखि गोरिब बिदिनो मोनफ्रोमबो प्राइमारियाव नायै बिदिनो थोजासे होनो हायाब्लाबो नायै बिथांमोना होबाय इ रिक्सा सालायनानै दिनै बिथांमोना गावनि न'खर संसारखौ दिनै माने दैदेननो लादों बिथांमोनहा स' बेखौबो जों नुबाय आरो जों बेखौबो नङा होनना बुंनो हानाय नङा आरो जों फैयै मोनबाय लोगोसे बिथांमोना अनसाय बिथांखिनि गेजेरजों सुबुंफोरनो 5,000 रां राननानै होनाय जों नुबाय आरो बेल' नङा गोबां माखासे बिथांमोना गोदो राजनिथि खालामनाय समाव प्रतिश्रुति होनाय बायदि इलेक्सन केम्पेइनाव बिथांमोना प्रतिश्रुति होनाय बायदि 75,000 सेलेक्ट होनो खोथा होदोंमोन नाथाय फार्स्ट किस्ति हिसाबै बिथांमोना 25,000 खौ चेक राननानै होबाय फार्स्ट किस्ति हिसाबै आरो फार्स्ट स्टेप हिसाबै बेखौबो जों नुबाय आरो बेजों लोगोसे बिथांमोना जों नुबावबाय कि बिथांमोना दिनै बै टि स्टल लानानै होनाय माने बे टि स्टलाव बिथांमोना इ रिक्सायावनो माने टि स्टलखौ बानायदों मानोना बोजों थांनानै साहा फाननानै माने बिथांमोना गावनि न'खर संसारखौ दैदेननो हागोन बेफोरबायदि खामानिखौ बिथांमोना बिनि मावबाय माने जायफोर बेखार बिथांमोननो होबाय खिन्थु गासिबो मानसिनो होजोबनो हायाना मोनफ्रोमबो नाय नोङो दिनै आसामावल' नाय बेसेबां बेखार दङ सोर होजोबनो हादों हायाखै दा आरो गुबुन काउन्सिलाव नाय नुनाय नङा जेरावखि नोंथांमोना बेराया मानो गांनायखौ रावनोबो फुलफिल खालामनो हाजोबा गासिबो मानसिखौ थेवब्लाबो बिथांमोना जेसेबां हायो
नाजादों आरो ओरै नङा ओरै नङा ओरै बिथांमोना खालामगासिनो दङ आरो नै एसे बावैसो दिनै दा ट्रेक्टर राननानै होबाय बेजों लोगोसे गोबां राङारि अनसुंथाइ होनाय जों नुबोबाय आरो बिथांमोना माब्रैबा मानसिफोरखौ आबादारिफोरखौ माबोरै मदद होनांगौ बेखारफोरखौ बोरै मदद होनांगौ जायफोर बिजनेस खालामनो गोसो बिथांमोनखौ बोरै मदद होनांगौ माने बिथांमोना ओरै नङा ओरै एंगेज खालामगासिनो दङ आरोखि बेफोरखौ नायोब्ला जों नुयो बिथांमोना ओरैबायदि मोनसे इनिशिएटिभजों खामानि मावगासिनो मावदों मानोना सुपार 50बो हरबाय बिथांमोना जायफोर आइएएस आरो आइएएस माने आइपिएस जानो गोसो बिथांमोननि थाखाय कचिंनि थाखाय बिथांमोना बेबस्था खालामना हरबाय निटनि थाखाय बेबस्था खालामनानै हरबाय बिभिन्न गोबां माने डिपार्टमेन्ट बिथांमोना माने गोबां बिथिङावनो दिनै खामानि मावगासिनो दङ स' बेनि थाखाय बे स्ट्रेटेजिखौ सोर बानायदों आङोथ' आसरितसो मोनदों आरो स' बेफोरबायदि खालामलाङोब्ला रायजो राजाफोरनि अनसायथ' मोनबाय थाखागोनखा नाथाय राजखान्थि दैदेनगिरिफ्रा मा बुंला बेखौ बुंनि बाथ्रा जोंहा बेखौ फासानाव गैया खिन्थु गभर्नमेन्टआ मावदों हिसाबै दिनै जि 4 बोसोराव बिटिआर गभर्नमेन्टआ एबा प्रमद बर' दैदेननाय गभर्नमेन्टआ मा मावगासिनो दं ओरैबायदि मोनसे मोजां मावगासिनो दं आरोखि ना खुनु बाहाय मोनसे भुल गैया आरोखि न' दाउट सोरनिबा थाखाय गाज्रि जानो हागौ सोरबा मोनैया हयथ' गाज्रि मोनगोन सोरबा मोननाया दुखु खिन्थु मोनसे खोथा बेनो माखासे जोंनि इउपिपिनि दैदेनगिरिफ्रा जायफोरनाखि ग्रास लेभेलाव खामानि मावो खिन्थु बिथांमोनहा ओरैबायदि मालाबा मोजां मानसिखौ सायख'ना हराब्लानो गाज्रि मानसिखौ सायख'ना हरगाबो दङ बेखौ खिन्थु बे दाया प्रमद बर'नि दाय नङा बिथांमोननि माखासे वार्कारफोरनिसो दाय आरोखि बे आरो खिन्थु प्रमद बर'नि दाय नङा सिगां समावबो हारामा सारा खामानिखौ हरदों खिन्थु ग्रास लेभेलआ खामानिखौ मावाखै माबा दालां हरदों लामा हरदों खिन्थु मावाखै दस्राखौ खेबनानै होदों खिन्थु बे दायनिगिरिया हारामा महलारि सारि नङा मा आरो बेयो मा बै ग्रास लेभेलफोरनि दैदेनगिरिमोनसो बे आरो बाथ्राया दा दिनैखायनो प्रमद बर'निबो दाय नङा बेयो नाथाय बैफोर जायफोरनाखि सेलेक्ट खालामना हरदों बिथांमोननिसो दाय बियो बेखौ बुंबाय आरोखि आङो मानोना जोङो नुदों मालाबा माने एरियायाव जायफोरनाखि मोजां दैदेनगिरि मोननो हाया मोजां माने सुबुंनि थाखाय साननो हानाय बेबायदि मानसि मोना अब्ला थान जायो गोरिब मानसिफ्राबो भुगिनांगौ जायो मोनथाव मानसिफ्राबो भुगिनांगौ जायो मोनथाव मानसिफ्राबो मोना बिदियावनो स' बिनिखायनो आङो दिनै बुंबाय प्रमद बर' सार दैदेननाय दानि इउपिपिएल गभर्नमेन्टआ बिटिसि आवहाय मोजां मावगासिनो दङ बेफोरबायदि जुदि मावबाय थायोब्ला नुहुरो कि बिथांमोना नेक्स्ट इलेक्सन समाव देरहानायनि चान्स दङ आरोखि मानोना फालिफ्रा नायगासिनो दं मानोना मावनायजोंसो ना मानसिफोरखौ माबायदि मदद होदों मदद होआखै खिन्थु सोरबाफोर स्किम मोननाय स्किम मोनैनि नांनाया बे आलादा बाथ्रा सोरबा माबा मोनसे मोननो बिदिनो थांनानै मोननाय बे आलादा बाथ्रा आलादा मेथर बिसोरो लोगोसेनो बेखौ आङो गुरुत्तपुर्ण आं खावलायबावगोन प्रमद बर' सारखौ बेजों लोगोसेनो गोख्रैनो माने लामा दालांखौथ' मावबाय बबेबा स्कुलखौबो रिपेयारिं खालामना होबाय बिभिन्न बिथिङाव मावगासिनो मावदों नंगौ मस्ट वेलकाम खिन्थु फोरोंगिरिफोरखौ थाबैनो थिसननाय खालामदो सारमोन बर' बिजोंनि फरायसालिफोराव दिनै गोबांथार फरायसा बेखेवना दङ स' बेखौबो गोख्रैनो इनिसिएटिभ लादो खोथाल' दा बुंसै थाबैनो मावनानै होदो आरो माबोरै मावनो नायदो प्रसेसा खिन्थु फोरोंगिरिफ्रा बुंनाय बायदिबा गोबां पस्ट भेकेन्टफोर दङ नाथाय माब्ला फिलआप खालामगोन बुजिनो मोनाखै होननानै बुंदों खिन्थु अननानै जेराव थाबैनो प्रमद बर' सारआ नोंनो इडुकेसननि सासे इएमखा हिसाबै इमिडियेट बिनि सायाव इनिसिएटिभ लानानै थाबैनो फिलआप खालामना होजोबनांगौ नैबे 2024 इभेन जुलाइनि सिगां खालामना होजोबनांगौ सारा बेखौ आं गोरबोनिफ्राय खावलायबाय जेनेबा बेफोरबायदि आरो इडुकेसननि सायाव मोनसे बांसिन मावबावोब्ला फालिफ्रा नोंनि सायावहाय पुरा बिसास थागोन आरो फैबाय थानाय समावबो नोंनि निजों सखा जानो हागोन बेखौ जों मिजिंथिनो हायो स' बेखौ आंनि धोरोमनिफ्राय फोरमायनानै होनाय जाबाय थेंक इउ